जोंहा मोनसे माने बिराद मोजां बैसागुनि मेथाइ फैगासिनो बैसागु मेथाइ स' नोंथांमोना बैसागुआव नुनो मोनसिगोन लखिमपुर जिल्लायाव लाना खारगोन दावदै दैसेखौनो रानना जागोन मिउजिकनि नामा आरोना एबार लखिमपुराव लाना खारगोन ओमफ्राय बुयै बुयै जाहोथारगोन इदि आरो हिन्जावखौ आरोना जायखौ लाना खारगोन इदि आरो दै गाइसमोन काहानिया नायलांबाय था खनगासिनो ओरै मिउजिकआ नैनो ससे आब'नि खननो दङ मागो दमासिनि होननाय दंमोन नालाय बेखौ चेन्ज खालामनानै बैसागु खालामना होनोसै माने बैसागु खनफिननो होनोसै खेबसे होनफिनबोलाय देग्लाय बैसागुआव लाना खारलाङाब्ला आंखौ नों जुलि मोननाय नंला इ ससेखौ चेन्ज खालामफिननांसिगोन माने खारलाङाब्ला नों खेबसे मोजां खनना खोन्थाखादो आंखौ नों जुलि मोननाय नंला नंला लोगोफोर नै दा आब' इलिसाया आंनि खाथियाव दङ देग्लाय माने बैसागुआव जों आब'नि संखौ भिडिअ बानायनो सानदों खुलुमबाय गासैखौबो जोंहा मोनसे माने बिराद मोजां बैसागुनि मेथाइ फैगासिनो बैसागु मेथाइ स' नोंथांमोना बैसागुआव नुनो मोनसिगोन स' बयबो मा होनोमोन मेथाइनिया लखिमपुर जिल्लायाव लाना खारगोन मेथाइनि मुङा जाबाय लखिमपुर जिल्लायाव लाना खारगोन नोंथांमोना नुनो मोनसिगोन स' नोंथांमोना एसे वेट खालामबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय बयबो सापर्ट खालाम बिथांखौ मा नाम मोनाखै चेनेल नामा नोंनि आंनि नामा बिपेन बसुमतारी बिपेन बसुमतारी बिथांखौ नोंथांमोना सापर्ट खालाम मिउजिक भिडिअ फैगासिनो आरो चेनेलनि नामा जोंना बड' एलबाम कुइन एन्ड किं चेनेलनि नामा बड' एलबाम कुइन एन्ड किं बयबो साबस्क्राइब खालाम दानो सार्च खालामनानै होमबासो थाबनो नुगोन ना हेगारनाय लोगो लोगो